गासै बर' रायजो राजाखौ आंनि अननाय आरो सिबिनायखौ आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव खनसेबार बरायनानै लानाय जाबाय। एक्सुवेलि आं पलिटिशियाननि बाथ्राखौसो बुंगोन दे दिनैहाय। पलिटिशियाननिफ्राय जोङो गोबाङानो दानि जेनेरेशना माने माखौ जों सोलोंनो मोनो, सोरखौबा गुबुन गुबुन रावजों सोंखारिलायनो। दा खोनालायबाय मा सियाल गोथांनि राव। सोरबा सासेया दिनै सोरबा सासेखौ सियाल गोथां होनलायदों, खिन्थु जाय बेक्तिया सियाल गोथां होननानै बुंदों बै बेक्तियानो बै बैसोरनि बिथांमोनजोंनो जमा खुंथायाव दङ। बिथाङा सियाल गोथां सोरखौ होनदों? बिजेपियाव जायफ्रा दिनैहाय हाबहैनाय बर'फोर, बिथांमोनखौ जाय एमनो एमसिएलएनो बायदिसिना बिथांमोनखौ बुङो सियाल गोथां। खिन्थु बेफोरो गोदान राव आरोखि। बेफोरो जोंनि नेक्स्ट जेनेरेशन जेसेबां पलिटिक्सआव हाबनो नागिरनाय सेंग्राफोर बिथांमोनखौ फोरोंदों। माने गोदान गोदान माने खोथा बुंनायखौसो नुनो मोनदों। थ' खोथाया जाहैबाय मा, बिथां रनजित बसुमतारीखौ राजिब ब्रह्म ना मा, जायखौ बुङो राजिब बांगालबो होननानै बुङो, बा गुबुन गुबुन माबाबो होनो। राजिब बांगाल होनबा बयबो मानसिफोरा सिनायजोबो। राजिब बांगाल होननायाव बिथाङा गाज्रि मोननो नाङा। आं जेनेरेलि माखौ बुंदों बेखौसो बुंदों। दा बिथाङा बुंदों रागानि सदाव खोथाखौ बुंदों जानो हागौ। थिगैनो दं बिथांनाबो। खिन्थु सियाल गोथां होननायावहाय आंहा बुंनांगौआ बेनो जे बिथांमोना बिजेपि सरखारजोंनो एलायन्सआव दंफायो आरो बिथांमोननि मानसिफ्रानो दिनैहाय जमा एलायन्सआव खामानि मावलायबाय थादों। बावहाय रनजित बसुमतारीया माबायदिहाय सियाल गोथां होनलायखो, माफा सियाल गोथां? बेफोराव साननो गोनां जादों एसे। ना बिसोरो दिनै इउपिपिएलजों बिजेपिजों गोरोबनाया बा गैला नामा? एसे गोजान गोजान जालांनो हमलांदों नामा? ना इउपिपिएलआ दिनै बिजेपि फिसा दिनैहाय जेरावबो अफिस खालामबाय थादों, बा गुबुन गुबुनावबो चिरां डिस्ट्रिक्टआव दिनै सान्तिपुर साइडजों अफिस बानायदों, बिजनियावबो हाबदों, गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआवबो बिदिनो एफा हाबलांबाय थादों बिजेपिया। दा बेफोरखौ नुनानै हयथ'बा इउपिपिएलआ एसे गिदों बायदिखौ नुहुरदों। नेक्स्ट टाइमावहाय इउपिपिएल सरकारा फैफिननाय नङा बेफोरबायदिखौ सानदों। बेफोरबायदि गोरोन्थिखौ सोर मावदों? बर' रायजो राजायाथ' मावाखै। दिनै सोलायनायनि नामावहाय दिनै नोंथांमोनखौ दिनै पावाराव फैहोबाय, बा नोंथांमोनखौनो सरकार सालायहोबाय। बिनि उनावबो दिनैहाय बिथांमोना मा खालामदों? बिजेपिया दिनै फिसा हाबनायनि खाबुखौ लादों। सोर होजेनदों बेखौ? नोंसोरनोथ' होजेनदों, रावबोथ' होआखै। दिनै बेफोरबायदि खोथाखौ नोंथांमोनखौ जुदि बुङोब्ला नोंथांमोना मा गाज्रि मोननायनि बा दुखु मोननायनिनो खोथासो, आलादासो खोथाखौ बेलेग सेन्सआव लानानै थाङो नोंसोर। लाब गैया बेफोरबायदिखौ। आरो नोंथांमोना हायोब्ला नेक्स्ट जेनेरेशनफोरखौ मोजां खोथाजों सोफिननायनि बा मोजां गोरा गोख्रों खालामनोसो नाजाहोलांनाया मोजां जागोन होननानै आं सानदों। दिनैनि दिनाव इउपिपिएलआ गोबां जायगायावनो उइक जानानै दं, दुरबल जानानै दं, गुबुन गुबुन बिथिङावनो। प्रमद बर'आ मोनसे खोथाखौ होनबावदों दाखालि, स्कुल प्रभिन्सियेलाइज जानायनि 6.3 बावहाय बे चेप्टाराव मा लिरनाय दङ? प्रभिन्सियेलाइज जानायनि। खिन्थु दिनैनि दिनाव आसाम सरकारा जाथ'नाय नंला होननानै बुंदों। बे आं बुंनाय राव नङा बियो, खिन्थु प्रमद बर'नि राव, बिथां जोंनिनो चिफ बिथांनि बुंनाय राव। नोंथांमोना नायनो हागोन, एसामिस निउसाव नाय। बेफोरखौ सिदायै बुङोब्ला माखासे खोथायाव दुखुबो मोनो। 6.3खौ जुदि इमप्लिमेन्ट जुदि जाहोनो हालाबा, होमबा जों सिमा बारायनायावलाय माबायदि बारायहैगोन? बैफोरबायदि खोथा। दानख'नायाथ' दानख'जाखागोन बे 100%। बारायनायनि खेथ्रआवबो नुहुराखै आं। थ' लोगोफोर, भिडिअखौ आं बारा गोलाव लाबोनो सानाखै दिनै। बे फंनैसो खोथाखौनो शेयार खालामनो होननानै दिनै भिडिअ खालामनाय जाबाय। थ' भिडिअखौ बारा गोलाव खालामब्ला आङो बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय।
जय बर' हारिनि।